जि दैयानाखि भुटाननि बियार फेक्ट'रिनिफ्राय बोहैबोयो। बे बोहैबोनाय दैया गाज्रि रोखोमैनो जोंनि भारतनि सिमनायाव थानाय थुख्रि बस्तिखौ लाफानानै ओनसोलाव थानाय गासैबो रायजोफोरखौ गोबाङैनो खहा खालामदों। गथिखे दिनै जायगायावनो फैबाय, आंबो बेक्तिगतभाबै नुबाय। आं बे बाथ्राखौ सिदायैनो भारत सरकारनो आं बुंनो खाबु मोनगोन जे एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रि जोंनि MOS minister of state Rajkumar Ranjan Singh, आं बिथांजों लोगो हमनानै बिथाङा आं लिरनानै होखाबाय। I would like to thanks to the honorable MP sir who has been came here in Tukra Basti to see the our problems. Because of these problems, we are facing lot of problem in our life. रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया भुटान हादोरनिफ्राय जौ कारखानानिफ्राय बोहैबोनाय बिस गोनां दैखौ नायगिदिंफैदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार ओनसोलनि थुख्रि बस्तियाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया भुटान हादोरनि जौ कारखानानिफ्राय बिस गोनां दै बोहैबोनायखौ नायगिदिंफैदों। नायगिदिंफैनायनि उनाव बिथां रोनगोराया खोथा होयोदि भारत सरकारजों रायज्लायनानै थाबैनो होबथानायनि राहा लागोन होननानै। थुख्रि बस्ति गामिनि आबादारि देबेन्द्र कुमार बिथाङा रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बेबादि नायगिदिंफैनानै मोजां हाबाफारि लानायखौ गोजोननाय फोरमायदों। दादगारि ओनसोलनि थुख्रि बस्ति होननाय मोनसे जायगा, बेहाय भुटाननिफ्राय मोनसे दै बोहैबोयो, जि दैयानाखि भुटाननि बियार फेक्ट'रिनिफ्राय बोहैबोयो। बे बोहैबोनाय दैया गाज्रि रोखोमैनो जोंनि भारतनि सिमनायाव थानाय थुख्रि बस्तिखौ लाफानानै ओनसोलाव थानाय गासैबो रायजोफोरखौ गोबाङैनो खहा खालामदों। बिराद गाज्रि मोनसे गेस बेहाय सोमजियो आरो बे दैजों बोहैलांनाय जि गाज्रि बेखौ दै गाज्रिखौ जोंनि मोसौ मोसा दै लोङो, गामिनि मानसिफ्रा दैमानि दैखौ लोङो, बेजों गोबां बेमार आजार जायो। बे गासै बाथ्राफोरखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ फोरमायदों जे भुटाननिफ्राय फैनाय बे दैसाखौ भुटान गभर्नमेन्टजों रायलायनानै जे बिनि जेंना सुस्रांनायनि लामाखौ लानांगौ। बे मथेयैनो आङो दिनैहाय बे थुख्रि बस्ति गामियाव फैदों। गमामायैनो बे बाथ्राया नंमारगौना नंमारा होननानै दा फैनानै आं नुफैबाय, गमामायैनो दैया बोहैगासिनो दङ, दा गुफुर नुदों, गोबां गेसाव मोनामगासिनो दङ। बे बाथ्राखौ लानानै आङो भारत सरकारनोबो अलरेडि एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिनो आङो लिरबाय जे भुटान गभर्नमेन्टनि सिङाव थानाय जे जौ फेक्ट'रि बेनिफ्राय गाज्रि दै जे भारतथिं बोहैबोदों, बेयो गाज्रियैनो भारतारिफोरनि देहायाव गाज्रि गोहोम खोलैगासिनो दङ, बेनि बेबस्था लानांगौ होननानै। आरो बे मथेनो एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिया आंनो मोनसे रिप्लाइ हरदों जे जों थाबैनो भुटान गभर्नमेन्टजों सावरायनानै बे जेंनानि सायाव सुस्रांनायनि बेबस्थाखौ जोङो लागोन होननानै। आङो बे बागै खोब मोजां मोनदों। आं आसा थिदों बे जि जेंनाजों ओनसोलनि जे जेंना दङ, बे बियार फेक्ट'रिनिफ्राय फैनाय जि दै गाज्रि, बेखौ होबथानायनि बेबस्थाखौ निसय भारत गभर्नमेन्टआ भुटान गभर्नमेन्टजों सावरायलायनानै बे जेंनानि सुस्रांनायखौ बेबस्थाखौ लागोन। भारत सरकारा आं लिरनानै होखांनायनि उनावहाय एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टारा बेखौ अफिसियेलि स्टेपखौ लागोन। गमामायैनो बे दैजों जोंनि भारतआव मा मा बिथिङाव एफेक्ट जामारदों बे बिथिंखौ निस्सय जोंनि सरकारा बेनि सायाव नायबिजिरगोन। आरो जि मानसिफोर बुंनाय जे जिब जुन्थु थैनाय, बे दैजों बोहैलांनायथिं हाग्रा बंग्रा गासैबो थैलांजोबनाय, बे बाथ्राखौ जोङो अफिसियेलि प्रुभ खालामनांगोन। आरो बेखौ मिथियोब्लासो अफिसियेलि प्रुभ जाब्लासो बेखौ भारत सरकारा भुटान गभर्नमेन्टजों टेकआप खालामनानै रायलायनायनि बेबस्थाखौ लानाय जागोन। गथिखे दिनै जायगायावनो फैबाय, आंबो बेक्तिगतभाबै नुबाय। आं बे बाथ्राखौ सिदायैनो भारत सरकारनो आं बुंनो खाबु मोनगोन जे एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रि जोंनि MOS minister of state Rajkumar Ranjan Singh, आं बिथांजों लोगो हमनानै बिथाङा आं लिरनानै होखाबाय। आरो बिथाङा अलरेडि रिप्लाइबो हरदों जे थाबैनो बेनि सायाव बेबस्थाखौ लानाय जागोन होननानै। जे फैबाय थानाय समाव आं मिजिं थिदों जे दादगारि ओनसोलनि नैबे थुख्रि बस्ति ओनसोलनि जि जेंना, जे बियार फेक्ट'रिनिफ्राय फैनाय जि गाज्रि दैनि जि जेंना, बेखौ सुस्रांनायनि थाखाय निस्सय भारत सरकारा बेबस्थाखौ लागोन। I would like to thanks to the honorable MP sir who has been came here in Tukra Basti to see the our problems. Because of these problems, we are facing lot of problem in our life, because not only we are facing the problem, all the wild animals and domestic animals also facing problem due to this dirty garbage. And everyone know that in this garbage there is so many chemical they have been added, and due to that chemical all the animals, even human being also getting affected from that chemical. Now I would like to thanks to the MP. I think MP will going to highlight this video towards the Delhi, so there will be some problem will be solved.